माबामोनबा बे राजा लामा बानायनायनि बाथ्रा फैनायाव बेनिफ्राय जोंहा मोनसे प्रप'जाल दंमोन जे गहपुरनि आलुपारायाव मोनसे पलिटेकनिक बानायनांगौ होननानै डिमान्ड मोनसे दंमोन बेखौ बोखारदों बेनिफ्राय टुरिज्म सेन्टार जाभालुखौ बानायनांगौ होनना मोनसे डिमान्ड दंमोन टुरिज्म सेन्टारखौ दोनदों हटेल मेनेजमेन्ट एन्ड टुरिज्मनि इन्स्टिटिउट नै बे माबाखौ इन्स्टिटिउसनखौ दोनदों खिन्थु जायगा होननायखौ दानदों थारमाने बे एग्रिमेन्टफोरखौ नुनाय लोगो लोगो बे गहपुर बा सनितपुर बा सनितपुर जिल्लानि गोबां जायगाखौ मिथिनाय लोगो सनितपुर बा गहपुरा हाबसिगोन होननानै फरायनाय मोननाय लोगो गुबुननिफ्राय हाला खालामनो हागौ बिदि साननानै बे नामफोरखौ बोखारनानै दोनदों इन्स्टिटिउसना दङ खिन्थु जायगानि बहा गायसनगोन बे जायगानि नामखौ बोखारनानै दोनदों टुरिज्म सेन्टार बा पलिटेकनिकआ दं खिन्थु थेवबो सिंलिमारिया थाबावबाय जों पलिटेकनिक सिंलिमारि बिदिनो गहपुर आलुपारा सिंलिमारि बेनिफ्राय पर्बतजरा मा पर्बतजरा साल मा बुंगोन माबा मा बुंगोन गोबर्धना हरिसिंहा बे दोननानै होदोंमोन दा आलुपाराखौ बोखारनानै दोनदों सिंलिमारिया दोनदों खारन सिंलिमारि बहा दं बेखौ जायफ्रा एग्रिमेन्ट खालामनाय दंमोन बिथांमोनहा मिथिया बे जे सनितपुर जिल्लाया बेखौ मिथियामोन बेनिखायनो बे नामखौ बोखाराखै हयथ' बे सनितपुर दं होनना मिथिनायबो बोखारगौमोन खोमा गुबुन हारिफोरखौ हाल्ला खालामजेनगोन दावराव दावसि खालामजानो गिनानै बोखारगौमोन खोमा बेनिखायनो नोंथांमोन आरो मोनसे क्लेरिफिकेसन होबावनो सानदों जे दिनै जों सावरायनाय समाव सिमुलुगुरिहालागै बर'लेण्डनि सिमाखौ बांहोनांगौ होननानै जों दाबि खालामबाय थादों बेखौ स्पष्ट लिरनांगौ होननानै एग्रिमेन्ट जानायनि सिगांनिफ्रायनो सानब्रै सानबासो जों तर्क बितर्क जालायबाय थादों जे सिमाया सिमुलुगुरिहालागै एक्सटेनसन जानांगौ होनना स्पष्ट लिर होननानै जों बुंबाय थादों ओमफ्राय सरकारनिफ्राय बेखे असम सरकारनिफ्राय जायहा दंमोन बाहागो लादों बिथाङा बुंबाय जे डाइरेक्ट सिमुलुगुरिहालागै एक्सटेन्ड खालामनाय जासिगोन होननानै लिरोब्ला बेखौ फरायनाय लोगो लोगो खामानि जानायनि सिगाङावनो खोथाखौ मिथिजोबोबा गुबुन हारिफ्रा हाल्ला खालामगोन दावराव दावसि खालामगोन आरो अब्ला जों बेखौ नियन्त्रण खालामनो हानाय नङा बेनिखायनो जों बेखौ स्पष्ट लिरलिया अमुकहालागै जासिगोन होननानै लिरा खिन्थु कायदा खालामनानै बर' दैदेनगिरिफ्रा जि एरियाखौ डिमान्ड खालामदों बे एरियाखौ इनक्लुड खालामनाय जागोन होननानै कायदा खालामनानै लिरनानै दा नोंथांमोना गोबाङानो बेखौनो सेटिसफाइड नङा मानो लिरनो हायाखै एग्रिमेन्टआव गहपुरहालागै जानांगौ होननानै बेबायदिनो गोबाङानो कुइसन खालामबाय थायो दिनै माखासे बेखे मा बुंगोन जायफ्रा बर' कसारि काउन्सिलाव थानो लुगैग्रा नोंथांमोननि ओनसोलनि बिथांमोना बेखौ लानानैनो गेलेबाय थादों जेबो लिरनायानो गैया सिमुलुगुरिहालागै जागोन होननानै बोरै फोथायनो आरो लिरनो हायैनि कारना बेनो कारन लिरनानै जों होयोबा खामानिया जाफुङाखै खिन्थु फरायग्रोनोसो मोनगोन रायजोफ्रा गुबुन हारिफ्रा आरो बेखौ स्पष्ट मिथिबा गाबोननो दावराव दावसि खालामगोन धरना होगोन प्रसेसन खालामगोन राजा लामा होबथागोन मालाबा बर'फोरखौ गुबुन जायगायाव थांनायनि उनाव बुगोन बेबायदि मोनसे क्लेश जागोन केअस मोनसे अबस्था जागोन आरो बेबायदि जानायनि सिगां जाहाथे बेबायदि दावराव दावसि जाया बेखौ नोजोर लाखिनानैनोबो स्पष्टयै सिमुलुगुरिहालागै बानायनाय जागोन होननानै लिराखै खिन्थु लिरदों जे बर' दैदेनगिरिफ्रा जिखिनि ओनसोलखौ बर'लेण्डआव सोनांगौ बिटिआरआव सोनांगौ होननानै दाबि खालामदों बेखिनि जायगाखौ इनक्लुड खालामनाय जागोन आरो बेखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिसन दानाय जागोन बेखौनो लिरनानै दोनो बेनिखायनो नोंथांमोना सिन्था खालामनांगौ गैया जे जोङो बिटिआरनिफ्राय गोजान जासिगोन होननानै नोंथांमोना साननो गोनां गैया बे बिटिआरनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां अनुष्ठान आरो प्रटेक्सन सफैसिगोन गोबां सोलोंसालि राजा लामाथ' जाबायानोसै 5-2निफ्राय थारमाने माजबादनिफ्राय हलंगि दैहालागै थारमाने गहपुर ओनसोलहालागै आरो हलंगि दै मोनबा हलंगि बारलांलाय बेसे गोबाव नांगौ सिमुलुगुरिहालागै बारा गैला बेखौ एक्सटेन्सन खालामनो हायोसै बे राजा लामा जाखासिगोन आरो राजा लामा जानाय मिन्स बेखिनि ओनसोला बिटिआरआव हाबखाबाय बिनि अनगायैबो जोंहा मा अनुष्ठान फैगोन बेखिनि ओनसोलाव जोंहा दा बिटिसि हिसाबै गंसे इउनिभारसिटि दं
मोनसे मेडिकेल कलेज दा बानायबाय थादों कमप्लिट जायाखै बेनिफ्राय गंनै इन्जिनियारिं कलेज दं गंसेया जाबाय CIT आरो गंसेया बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज बेबो एकदम थैहांहांथार मोननैल' डिपार्टमेन्ट इन्जिनियारिं कलेजाव बे इउनिभार्सिटिबो दं इउनिभार्सिटिबो खोब बारा मोजां जायाखै दासिमहालागै लरग' थरग' जियानो जादों जोंहा गंसे इउनिभार्सिटि गंसे इन्जिनियारिं कलेज गंसे CIT आरो गंसे मेडिकेल कलेज दा बानायबाय थादों जा BTC बेखिनिल'सोमोन आरो बे गासैबो क'क्राझाराव ज' गुबुनाव गैया जेसेबां अनुस्थान दं गासैबो क'क्राझाराव ज' दंजोबो बेनिफ्राय सुक्ति जानायनि प्राय 6 माससोनि सिगाङाव हाग्रामा महिलारि बुंबाय थादोंमोन जे बर'लेण्डनि सुक्तिया धीरेन बर'जों जागोन BTC-खौनो मोनब्रै जिल्लाखौ बोखावनानै मोनदाइन जिल्ला खालामनाय जागोन आरो बेनिफ्राय एम्सनि मोनसे केम्पास आरो IIT-नि मोनसे केम्पास क'क्राझाराव गायसननाय जागोन बेखिनिखौ लानानै धीरेन बर'आ सुक्ति खालामगोन होनना बुंबाय थादों थारमाने जेसेबां अनुस्थान प्रतिष्ठान जायो गासिबो क'क्राझाराव ज' जानांगौ जोंलाय बहा थैबावनो दा बे गहपुरनि रायजोफ्रा बिश्वनाथ जिल्लानि रायजोफ्रा नौदुवारनि रायजोफ्रा बहा थैबावनो जोंथ' बर'लेण्डनि थाखाय नांदों नाजादों दुखु खस्थ' जादों ओंखाम ओंख्रि जादों खिन्थु जोंखौ नायस'ला खालि क'क्राझारखौल' नायनो लुगैयो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि लिडारफ्रा बिदिबो बोरै जानो एबार जों खिन्थु आरो गंब्रै इउनिभार्सिटि मोनगासिनो दं आरो बे गंब्रैबो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि नैबे सुक्तिनि गेजेरजों बर'लेण्ड ओनसोलाव BTR ओनसोलाव गंब्रै इउनिभार्सिटि फैगासिनो दं आरो बे गासैबो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि गंसेया जागोन स्पर्ट्स इउनिभार्सिटि खेला धुला बायदिसिनानि ट्रेनिं होग्रा सोलोंग्रा रिसार्च खालामग्रा बेबायदि इउनिभार्सिटि दा बेखौ बहा गायसननाय जागोन बेखौ जायगाखौ जों थि खालामथ'वाखै खिन्थु बे BTR ओनसोलाव जागोन गुबुन गंसे जाबाय ट्राइबेल इउनिभार्सिटि आसलते बे केम्पास जागोन ट्राइबेल इउनिभार्सिटिया मोनसे केम्पास जागोन मेइन इउनिभार्सिटिया मध्य प्रदेशनि अमरकन्टकआव दं दासिमहालागै भारताव गंसेल' ट्राइबेल इउनिभार्सिटि दं मेइनआ आरो बिनिनो मोनसे केम्पास दिनै जों मोनदों BTR ओनसोलाव आरो बे भैरबकुन्द'आव गायसननाय जागोन बेखौ जों थांनाय 2010 मायथाइनिफ्राय नाजाबोबाय थादों NDB हारसिङैनो नाजानानै बे सेंसन गासिबो जाबायमोन खिन्थु केन्द्र सरकारनिफ्राय फाइनान्सियेल सेंसन हराखिसै थाखा फैसा रिलिज खालामासै बेनिखायनो जाथ'वाखैमोन खिन्थु जों एबार एग्रिमेन्टआव बेखौ लाबोदों आरो बे जाखासिगोन बे नामाव ट्राइबेलबाबो गासैबो जातिनि मानसिफोरानो फरायनो हागोन नामाल'सो ट्राइबेल इउनिभार्सिटि खिन्थु बे ट्राइबेल नन ट्राइबेल गासैबो फरायनो हागोन बेनि थाखाय जों इतिमধ্যে 725 बिघा लेन्ड एलटमेन्ट खालामना दोनखाबाय बेनिफ्राय गंसे NIT नेशनल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि मोनसे इन्जिनियारिं कलेज आरो बेयो अल इन्डिया लेभेलनि हाई स्टेटासनि मोनसे इन्जिनियारिं कलेज बेयो उदालगुरियाव जागोन बे एग्रिमेन्टआव बेखौ जोंनो होबाय बर'फोरनो होबाय जोंहा इतिमধ্যে आसामाव NIT गंसे दंखायो सिलचराव आरो भारत सरकारनि नियम मथे मोनसे स्टेटआव मोनसेल'सो NIT जानांगौ दासिम गोबां स्टेटआ NIT गैबावा खिन्थु जोंहा आसामाव NIT थानाय सत्त्वेव जों डिमान्ड खालामनायखाय बर'लेण्ड ओनसोलाव बर'फोरनो थाखाय मोनसे NIT हरदों आरो बे उदालगुरियाव जागोन बेनिफ्राय गुबुन मोनसेया जाबाय उपेन ब्रह्मनि मुङाव मोनसे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि आरो बे बरमायाव जागोन आथिखालनि बाक्सानि बरमायाव बेनिफ्राय आरो मोनसे इउनिभार्सिटि जागोन बे जाबाय अर्गेनिक इउनिभार्सिटि बेयो रौतानि लाइलां ओनसोलाव सिगाङाव मोनसे फार्म दंमोन लक्ष्मी फार्म होननाय आरो बे लक्ष्मी फार्मावनो गायसननाय जागोन जिहेतु लक्ष्मी फार्मा गैलाबा हा गोबां प्राय 2000 बिघा हा दं आरो बेहायनो बे अर्गेनिक इउनिभार्सिटि थारमाने आबादजों माबानाय आसलते एग्रिकालचार इउनिभार्सिटियानो बेयो दा अर्गेनिक हिसाबै माबोरै खेथि बाथि खालामनाय जायो आबाद मावनाय जायो बेनि सोमोन्दै रिसार्च खालामनो स्टाडि खालामनो थाखाय बे इउनिभार्सिटिखौ गायसननाय जादों बेनिखायनो जों बे गासै बाथ्राखौ नोजोर होनानै बे सुक्तिनि गेजेरजों जिखिनि इन्स्टिटिउसन मोनदों आसलते मोनसे फुल फ्लेज स्टेटआबो बेखिनि बेबस्थाखौ मोनाखै दासिमहालागै नोंथांमोना नोजोर होबा नुगोन अरुणाचल मेघालय नागालेण्ड बा सिक्किम बे स्टेटफ्राव
मात्र गंसे गंसेल' इउनिभारसिटि दं खिन्थु जों दा गंबा इउनिभारसिटि मोनबाय दैट मिन्स जों मोनसे स्टेटआ मोनसे फुल फ्लेज स्टेटआ जिखिनि बेबस्था थानांगौ बेनिख्रुइ बांसिन जों सुबिदा मोनदों बेनिखायनो जों बिटिआर मोननाय मिन्स बिटिआर बे सुक्तिनि गेजेरजों जिखिनि मोनथाय मोनदों जि सुबिदा मोनदों बेखिनिखौ इमप्लिमेन्ट खालामोब्ला जोंहा मोनसे फुल फ्लेजेड स्टेट जानायनि लामाया फुरा गेवखाबाय बेनिखायनो जों बे जेबो गैया ना किसुमाना बुंथिलाबायनायखौ जों गनायनो दरकार गैया गोबाङानो बुंदों बे बिटिआर सुक्तिया जेबो गैया दा जेबो गैयाबा जों माबोरैहाय गंबा इउनिभारसिटि मोनखो माबोरैहाय सेपारेट डाइरेक्टरेट मोनखो माबोरैहाय बर'नि लेंगुवेजखौ एसोसिएटेड स्टेट लेंगुवेज हिसाबै मोनखो जों माबोरैहाय बे गासै सुबिदाफोरखौ मोनखो बेनिखायनो बेखौ जों मात्र इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा फैबाय जों बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन बेनोल' नङा दिनै बर'लेण्ड एरियायाव मोनसे गोजौ थाखोनि मेडिकेल कलेज सफैगासिनो दं बे सुक्तिया जों बेखौनो बुंदों रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल कलेज रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स थारमाने नोंथांमोना दिल्लीयाव एम्स होननाय मोनसे मेडिकेल कलेजनि बाथ्रा खोनादों खोमा जे अल इन्डिया इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स होननाय बे एके लेभेलनि मेडिकेल कलेज दिनै माबायाव बानायगासिनो दं सांसारियाव बे कनस्ट्राक्सन स्टार्ट जागासिनो दं किन्तु एके लेभेलनिनो दिनै बर'लेण्ड एरियायावबो रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्सखौ जों मोनगासिनो दं बे गोजौ थाखोनि मोनसे मेडिकेल कलेज आरो मेडिकेल हस्पिटाल दा बे सुक्तिनि गेजेरजों जों बेखिनिखौ मोनगासिनो दं दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिखौ 17 बोसोर सालायबाय किन्तु बे 17 बोसोराव बिथाङा गंसेबो गोदान इन्स्टिटिउसन गायसननो हायाखै जि गायसनदों बे एग्रिमेन्ट जानाय समाव भारत सरकारा जिखिनि हरदों बेखौसो गायसननो हादों दिनै बिथाङा इन्जिनियारिं कलेज गोबां गायसननांसिगोन राजा लामा गोदान बानायनांसिगोन गोबां कलेजफोर गायसननांसिगोन गोबां मेडिकेल कलेज गायसननांगौ गोबां इन्जिनियारिं कलेज गायसननांगौ किन्तु गंसेबो गायसननो हायाखै किन्तु बे सुक्तिनि गेजेरजों जों बेखिनि इन्स्टिटिउट मोनगासिनो दं जोंनि बिटिसि ओनसोलखौ डेभेलप खालामनो थाखाय बिटिआर ओनसोलखौ डेभेलप खालामनो थाखाय भारत सरकारा बोसोराव 500 कोटी करि बोसोरथामनि थाखाय 1500 कोटी थाखा हरगासिनो दं दिनै हाग्रामा महिलारिया बै बाखि अनुष्ठान प्रतिष्ठानफोरनि बाथ्राखौ बारा नोजोर होआ किन्तु 1500 कोटीखौल'सो बिथाङा नोजोर होबाय थायो जेसेबां पाब्लिक मिटिं जादों दाखालि बिथाङा खालि बे 1500 कोटी थाखा भारत सरकारा हरबाय होननानै बुंगासिनो थारमाने थाखाखौ नुनानै बिथाङा खुदै गबाय थानो हायाखिसै माला मोनजागोन गोबां समाव बिथांमोना बै हाग्रामा महिलारि बिथांमोननि लोगोफोरनि गेजेराव जेसेबां लिडारफोर दं बिपिएफनि जायफोरा दा काउन्सिलफोर बिथांमोननि गेजेराव रानलायखाबायनो दानो ओइ नों 50 कोटील'सो मोनगोन नों 100 कोटी मोनगोन आं 500 कोटी रानगोन रानलायखाबायनो थाखाखौल'सो बिथांमोना नोजोर किन्तु बै इउनिभारसिटि दं हस्पिटाल दं स्पर्ट्स इउनिभारसिटि दं स्टेडियाम दं बेफोरखौ बानायनायनि बाथ्राखौ कुनु दिन साना आरो बै अनुष्ठानफोर बानायनो थाखाय केन्द्र सरकार डाइरेक्ट गावसोर बानायफैगोन बे 1500 कोटी थाखानि एक फैसा बाहायनो दरकार गैया कारण बै खामानिखौ केन्द्र सरकारा गावनि निजा फैनानै गावसोरनो बानायफैगोन एक फैसाबो जों खरस खालामनो गोनां गैया बैखौ नोजोर होआ कारण थाखा फैसा दांनो मोननाय नङा बिथाङा 1500 कोटी थाखाखौल'सो नोजोर होनाया बबेबा मोनसे मिटिङाव बिथाङा स्टेटमेन्ट मोनसे होदों जे बे 1500 कोटी थाखा जिहेतु बोसोरसेयाव 500 कोटी थाखा हरदों बेनिखायनो प्रत्येक बोसोराव 300 कोटी थाखाखौ आं एनडिपि नि केडारफोरनो रिहेबिलिटेसन नामाव होगोन बाखि 200 कोटी आं जागोन स्पष्ट होनो मिटिङावनो 300 कोटीखौ लायनो बोसोराव एनडिपि नि केडारफोरनो होगोन आरो 200 कोटीखौ गाव जागोन किन्तु एनडिपि नि केडारफोरनो रिहेबिलिटेसन नामाव बे 500 कोटीनिफ्राय एक फैसाबो बाहायनो मोना बिसोरनो केन्द्र सरकार सेपारेटलि हरखागोन बेनिखायनो एक फैसाबो एनडिपि नि केडारा रावबो बे 500 कोटीनिफ्राय जाया जानायबो नङा जानोबो मोनजाया बेखौ जों बर'लेण्डनि गोरिब गुन्द्राखौ थांना थानो थाखाय खामानि मावना थांना थानो थाखाय बेबायदि माखासे प्रतिष्ठान माखासे इन्डास्ट्रि बायदि गायसननोसो बाहायनाय होननानै थि खालामदों आरो जायफोर इन्डास्ट्रि जायोब्ला जेरै गोबां बर' सेंग्रा सिख्लाफ्रा जायफ्रा फरायनानै जिरायनानै दं साख्रि मोनाखै सोरबा आद्रा फरायनाय गारनाय
सोरबा हाजिरा मावनानै जाग्रा गोबां रायजो राजाफोर बिथांमोना बेयाव खामानि मावनो हागोन दिनै बेबायदि बेबस्था गैयैखायनो गोबां बर' सेंग्रा सिख्लाफ्रा गुजरातआव थांनानै बम्बेआव थांनानै दिल्लीयाव थांनानै महाराष्ट्रआव थांनानै बेंगालराव थांनानै गोदाव सोराव जाहैलाबायो बैबायदि जाहाथे गोदाव सोराव जानाङा दिनै जोंनि जायगायावनो खामानि मावनानै थांना थानो हायो बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै जोंनि ओनसोलाव बे 1500 crore इनभेस्ट खालामनानै जों थांनानै थानायनि लामा दिहुननोसो सानदों आरो बिनि इतिमধ্যे जों प्लानिंखौ खालामबाय बेनिखायनो खावलायदों जे गोबां बेबस्था जों बे सुक्तिनि गेजेरजों मोनदों जाय बेबस्थाफोरखौ जों थिग मथे इमप्लिमेन्ट खालामनो हायोबा जाति हिसाबै ओनसोल हिसाबै गोबां जौगानो हागोन आरो बे सुक्तिनि गेजेरजों जिहेतु बर'फोरनि गेजेराव मोनसे आर्म स्ट्रागल जाबाय थानायफोर जोबस्रांबाय जाय हाथियारनि सोमावसार जानायनि थाखाय गोबां समाव गुबुन हारिफोरजों दाङाबाजि जादोंमोन गुबुन हारिफोरजों मुगै जादोंमोन नासय जादोंमोन नायनोबा जादोंमोन बे गासैबो परिबेसखौ जों फोजोबस्रांनाय मोनसे लामा फैबाय जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैबाय आरो बे गोजोन थासारिखौ खाबु लानानै दिनै जों गासैबो दावगालांनांसिगौ जेखिनि सुबिदा मोनबाय बेखौ जों थिग मथे इमप्लिमेन्ट खालामगोन आरो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय मानसि मोजां जों मानसि मोजांखौ लानो सरकार दाहोनांसिगोन आरो बे मोजां सरकार दायोबा बे इमप्लिमेन्ट जाजोबोबा जों गासैबो बर'लेण्डनि जेसेबां हारि हारिसाफोर दं गासैबो ज' गोरोबलायनानै मिलि जुलि थांना थानानै बे सुबिदाफोरखौ लानानै जों जौगानो हानाय लामा मोनगोन आरो